Dayo नै आङो chicken lollipop मोनब्रै लाबाय ओमफ्राय leg piece मोननै ओमफ्राय gravy संनाय ओंखाम इसे लाबाय ओमफ्राय पक'रानि बेखौ आङो जागोन दायो आङो जानो थाखाय लाबाय खुलुमबाय गासिखौबो दायो आङो जानो थाखाय लादों चिकेन ग्रेभि बियो ओंखाम इसे लाबाय ओमफ्राय मा होनगोन इयो चिकेन लेग पिस लादों आङो ओमफ्राय चिकेन ललिपप जागोन दिनै थिगसे बिदिब्ला आं जानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ गुदुं chicken pokora sama goथाव जादों बेफोरखौ आं संनायफोरखौ देखायनो हायाखै नेक्स्ट टाइम नोंथांमोना नायगोन बुङोब्ला आं बेफोर गासैनि संनायखौ आङो नोंथांमोननो देखायगोन आरो lollipop बारी गोथाव दं pokora lắm chicken lollipop ăn lắm mình không bạn mình last piece
Zaखांजोब्बाय आङो चिकेन पक'रा मोनो ओमफ्राय नो ललिपप मोनसे थाबावबाय जानो हाला आङो ओंखामा एसे थाबाय थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय सोरबाफोर आंनि भिडिअहाय गोदानब्ला अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लाइक ओमफ्राय शेयार खालामना होदो जाहाथे आंबो बिदिनो भिडिअ खालामनानै इन्ट्रेस्ट मोनलाङो भिडिअ खालामलांबाय थानो आं गोसो जायो बिनि थाखाय आंखौ सापर्ट खालामबाय थादो अननानै प्लिज आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ जायफोरा नायबाय बाय बाय